खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय आरो बयखौबो क्रिसमासनि हेपि मेरि क्रिसमास एडभान्स लोगोफोर आरो जायफोरा आंनि नायगिरि आरो आंनि इउटिउब फेमिलि नोंथांमोनखौबो गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव फिन गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। नैबे समाव आङो नोंथांमोननो मा शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, नायब्लासो नोंथांमोना बुजिगोन। बिनिखायनो आङो शेयार खालामनो सानबाय आरोना, नोंथांमोनाबो इउज खालामनाय आरोना। आङो नैबे पापाया नेचारेल फेस वाशखौ इउज खालामो आरोना आरो आङो क्लिन खालामखांबाय आंनि मोखांखौ, आङो फेस वाश खालामखांबाय आरोना। ओमफ्राय आङो उइकलि मोखाङाव मा इउज खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनोब्ला इउज खालामजागोन आरोना। माबायदि जोङो पापाया फेस वाशखौ इउज खालामोबा जोंनि बे मोखाङाव थानाय दागि आरो पिम्पल गोसोम गोसोम जानानै थानाय दागिफोरा माने मोजाङै रिमुभ जायो, साफा जायो आरोना। नोंथांमोनाबो ट्राइ खालामनायबानो जाबाय। आंनाबो मोनसे समाव गोबाङै सिथर बेरदोंमोन आरो गोसोम गोसोम दागि दङ आरो दाबो दङ, मबाइलाव बारा सिनाया आरोना। बेखौ आं फोननानै बिराद मोजां मोनदों आरो आङो मा इउज खालामो बेजों लोगोसे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। नै लोगोफोर, आङो बेहाय मोनथाम बुस्थु लाबाय आरोना। जोङो न'आवनो बाहायबाय थानाय मुवाखौनो जोङो मिक्स खालामनानै जोङो गावनि फेसखौहाय साफा खालामना लानो हायो आरो जों एप्लाइ खालामनानै गावनि मोखांखौ माने थोजासेखौ माने मुलाम्फा खालामनानै लानो हायो आरोना। नै बेयो खुरैयाव लानाया जाहैबाय बेसन आरोना, जोङो बयबो न'आवनो इउज खालामखायो बेसन। नै बेयो जाहैबाय बिलाहि आरोना, ओमफ्राय बे नारें आरो बे मोनथामखौ जोङो मा होनो मिक्स खालामगोन आरोना। आङो बे मोनथामखौ मिक्स खालामगोन ओमफ्राय मोखाङाव एप्लाइ खालामगोन आरो। बे नारेंनि बिलाहिनि जायगायाव जोङो गाइखेर गोथां होनो हायोब्ला मोजां आरोना, खारन आंनि मोखाङा अइलिखाय आङो मा होनो गाइखेरखौ आं इउज खालामा। नोंथांमोननि जायफोरनि मोखाङा माने अइलि स्किन नङा, ड्राइ, नोंथांमोना गाइखेर गोथां बाहायनो हागोन आरोना। ओमफ्राय बेहाय कस्तुरि हालदैबो लागायनानै होनो हायो, खिन्थु आंनियाव सुट जायैखाय आं बे मोनथामखौल' आङो मिक्स खालामनानै एप्लाइ खालामो आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायनानै लाबाय था। नै लोगोफोर, आङो मिक्स खालामनानै लाखांबाय आरोना। बारा लाव लावबो खालामनाङा, बारा लाथाबो खालामनाङा आरोना, मिडियाम खालामना लाबानो जाबाय आरो। दायो आं लोगोफोर मोखाङाव एप्लाइ खालामसै आरोना। जायफोरनि मोखाङा बांद्राय गोबा आरोना, बारा नारसिन माने एप्लाइ खालामनाङा आरोना, मासाज खालामनाङा, एसे स्लाइसैसो आरोना। जोङो माबायदि खालामो, नैबे आसि मोनथामजोंसो ओरै खालामनांगौ आरोना, अब्लासो जायो आरो। होमबा आं बिदिब्ला एप्लाइ खालामलांसै लोगोफोर, नोंथांमोना नायबाय थादो। दायो लोगोफोर, आङो 2 मिनिट मासाज खालामनानै ना रानहोनानै आङो दा मोखांखौनो आंनि फेस वाश पापाया फेस वाशजों माने वाश खालामनानै क्लिन खालामना फैबाय आरोना। नायदो लोगोफोर नोंथांमोना, जोङो 5 मिनिटल' लानांगौ आरोना फोनखांनायनि उनाव। ओमफ्राय जोङो मासाजखौ खालामनांगौ 2 मिनिट खालामनांगौ आरोना, 2 मिनिट बा 1.5 मिनिट खालामनांगौ आरो होमबानो। बिदिबा लोगोफोर, आंनि भिडिअआ एसेनोसै। आङो मोखांखौ क्लिन खालामखांनानै आरामनो गावनि क्रिम इउज खालामबाय थाग्रा क्रिमखौ फोननानै आङो उन्दुनोसै आरोना। बिदिब्ला दे लोगोफोर, बाय बाय। आंनि भिडिअआ एसेनोसै। थेंक इउ फर वाचिं।